खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय लोगोसेनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय फाइनाली बे समाव BTCआव हाग्रामा महिलारिजों दाजानाय गोदान सरकार एबा PPA पार्टिया गावसोरनि EMनि लिस्टखौ दिनै फोसावबाय बिदिब्ला जोङो सोर EM मोनखो सोर मोनासै बे गासैखौबो बे समाव जोङो नायलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गिबियावनो दङ मृत्युंजय नार्जारी बिथाङा नं 5 सराइबिलनि आरो बिथाङा दिनै EMनि लिस्टआवहाय EM फोसावजाबाय नैथियाव दङ मुनमुन ब्रह्मा बिथाङा नं 1 पार्बतजरा थामथियाव दङ श्री रबिराम नार्जारी नं 6 कासुगावनिफ्राय आरो ब्रैथियाव दङ देरासात बसुमतारी नं 12 सालाकाटि बाथियाव दङ प्रकाश बसुमतारी नं 8 दतमा आरो दथियाव दङ पानिराम ब्रह्मा नं 5 काजलगाव स्निथियाव दङ धीराय बरगयारी नं 7 सबाइजार दाइनथियाव दङ आक्तार आहमेद नं 20 माथानगुरि गुथियाव दङ आगस्टस टिग्गा नं 23 धीरा जिथियाव दङ गणेश कसारी नं 29 सुक्लाय सेरफां जिसेथियाव दङ लोमसाव दैमारी नं 31 खयराबारि जिनैथियाव दङ फ्रेस मुसाहारि नं 37 धोनस्रि बिदिब्ला रायजोफोर बिथांमोन 12 जोनानो BTCनि गोदानै सायख'जानाय EMफोर नाथायब्ला बिथांमोना सोर मा डिपार्टमेन्टआव मोनगोन बेखौ दासिमबो बिदि एनाउन्स होआखै जानो हागौ बे साननै बा सानथामनि गेजेरावनो बिथांमोना मा डिपार्टमेन्ट मोनगोन गासै डिपार्टमेन्ट वाइसआव बिथांमोनखौ एनाउन्स खालामगोन होननानै BPA पार्टिया थांनाय इलेक्सनाव हारसिङैनो गासै 28टा समस्थियाव बिथांमोना 28 जन केन्डिडेटफोरा देरहानो हादोंमोन बिदिब्ला बेवहाय जोङो नुनो मोन्दों गासै माने 12 जोनाल'सो EM मोननो हादों आरो बाखि 14 जोना बिथांमोना MCLA जानानै थागोन बेवहाय 12 जोना EM मोनबाय नाथायब्ला सानैया जाबाय CM आरो सासेया डिपुटि चिफ बिथांमोनखौ लाफानानै गासै 14 जोना EM आरो डिपुटि चिफ आरो चिफ बेबायदिब्ला 12 जोना सिम्पल बा नर्मेल MCLA जानानै बिथांमोना गासै बिदि खामानिफोरखौ रायजो राजानि जौगानायनि थाखाय मावलांगोन आरो जायफोर बिथांमोना गोदानै EM हिसाबै सायख'जाबाय जों बिथांमोनखौ जों खावलायगोन जे गासै हारि माहारिनि थाखाय मोजाङै जौगानायनि थाखाय जाहाथे बिथांमोना जे खामानि मावगोन आरो रावखौबो जे जाहाथे गाज्रि नोजोरजों बा बिदि हेव खालामाजासे जाहाथे बयनिबो जौगानायनि थाखाय खामानि मावगोन बेखौ जोङो आसा खालामदों आरो जों बेबायदि खामानि मावनो थाखाय बिथांमोननिसिम जोंनिफ्राय जों गुरैयै आर'ज गाबनाय थाबाय आसाम गभर्नमेन्टआ प्रतिदिन निउस पेपारनि गेजेरजों दिनै मोनसे फोसावनायखौ जोङो नुनो मोन्दों बिथांमोना सिगाङाव जेरैहाय DCआसो गासै स्किमफोरखौ नायोमोन बा मनिटरिं खालामोमोन बेबायदिनो सेम माने जोंनि BTCआव जानो थांगासिनो दङ थांनाय बावैसो साननैसोनि सिगाङाव बिथां हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे जोङो गासै 16टा डिपार्टमेन्टफोरखौ जोङो आसामनिफ्राय जोङो लाबोफिनबाय नाथायब्ला जोङो दिनै बे आसाम गभर्नमेन्टआ जि प्रतिदिन टाइम निउस पेपारनि गेजेरजों जि फोसावबाय जोङो बेवहाय नुनो मोन्दों आरो बिथांमोना रोखायै लिरना होदों जे BTC सरकारनि गोहोखौ दाननानै होबाय दिसपुरा आरो बेयाव दङ बिसायख'थियाव जेननायनि उनाव हाग्रामानि खामानि मावनायाव होबथानायनि सोलो दिसपुरनि आरो थामथियाव दङ बिटिआर गोरोबथा बायदि BTCनि मोनबा जिल्ला बेंगिरिखौ BTC खुंथायनि बिथोन बायदियै जौगानायनि हाबा मावनो 19/01/2021 इन अक्ट' खालि मेम' नं WIP 136/2014/116 नि गेजेरजों बिथोन होदोंमोन दिसपुरा दानिया BTCनि मोनबा जिल्ला बेंगिरिफोरा BTCनि बिथोन बायदियै जेबो जौगानायनि हाबा मावनाय नंला दिसपुरनि बिथोन बायदियैसो मावसिगोन अब्ला रायजोफोर बे समाव जोङो रोखा जानो हाबाय जे EMफोरा माने फुल पावार थानाय नङा नाथायब्ला DCआसो गासै स्किमफोरखौ बिथाङा मनिटरिं खालामगोन आरोना रायजोफोर बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान अन्नानै नोंथांमोना बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ शेयारबो खालामनानै होदो आरो लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै